जा नायगिरि नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोयो। बिथांमोनहा जे दिनै जोंनि सानैनि हाबाफारि खुंफुंनायाव फैनानै जोंनिसिम खौरां लाफैदों आरो खौरां लानायनि गेजेरजों बिजोंनि गेजेरजों सारा मुलुगाव फोसावहरनो बिथांमोनहा दिनै खाथियाव जोंनाव फैनानै सोंफैदों। खोब आं गोजोननाय मोनदों आफादनि जानानै। दिनै आं बेखौनो बुंगोन, चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर आन्चलिक कमिटि गुदि बाथौ आफादनि सिङाव नायल' जाल' गंसेल' हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलाम मुङै मिथिजानाय बाथौ आश्रम, बे जोंनि बाथौ आश्रमाव थांनाय बोसोरफोराव जेरैबायदि खुंबोदों, देग्लायबो गुथि खेब रंजालि बैसागु फालिथाय फोरबोजों लोब्बा लानानै दिनै बैसाग 1 अक्ट' खालि बांला 1430 मायथाइ 1 अक्ट' खालि दिनै जागायजेननाय हाबाफारि हिसाबै सानसुनि 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोङो रुंसारि जालांनाय बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ आजै आजौफोरखौ सिबिनाय बिबार बावनाय बे हाबाफारि दंमोन। आरो बिनि उनावहाय जोङो गोदोनिफ्राय जेरैबायदि बर'फ्रा गोबां रुंसारि जालांबाय बिर जोहोलावफोरजों जोंनि गासैबो रुंसारि जालांनाय जिउमा बे आत्माखौ जोङो सोरगोआव दङ होननानै फोथायो जों सुबुङा। बेखायनो जोङो बाथौआरि हिसाबै बिथांमोननि जिउमाया सोरगोआव थानानै जों साफ्रोमबो बर' हारिखौ खौसेथिनि थाखाय गोहो बोलो बोर मोननो हायो, बिनि थाखाय जोङो बिबार बावनानै खुलुमनाय आरो सिबिनाय जादों। बेजों लोगोसेनो जोंहा नैथि हाबाफारि बायदियै दिनै सेथि सानाव बेलासि समाव बाथौ आर'ज दंमोन। बे बाथौ आर'जआव जोङो बे आश्रमनि सिङाव थानाय गं 50टा गामि, दिनै बे जोंनि सान्थिपुरनि खोलाजों मानास रड होननाय दङ, बिनिफ्राय लानानै दादगारिसिम जेसेबांनाखि 50टा गामि बिनि बाथौआरि हिसाबै बेवहाय जोंनाव फैयो। बेखायनो जोङो दिनै बेखौनो बुंनो सानदों, जोङो साननैनि हाबाफारि खुंफुंनायनि असिलायै बे थांखिजों जों ओरैहाय जों मिजिंथिदों, जोंनि बर' हारिया गोदो बावैसो सिगां एसे 10-15 बोसोरनि सिगां जोंनि बर'फ्रा रंजालि बैसागु होनोब्ला दिनै 1 बैसागनिफ्रायनो लानानै फुंनि समनिफ्रायनो गावनि हाबा हुखाफोरखौ दोनथ'नानै जौ लोंनाय, निसा जानाय बेफोरनिफ्राय एसेब्लाबो जोङो जानगाराव थानो हानाय बायदि बेखौ जोङो नुहुरदों। आरो बिथांमोनहा बै समाव बुरला जारला लोंनानै लामा सामा उन्दुनायखौ नुबोदोंमोन। दानि मुगायाव बे सोलायस्लु मुगायाव जोङो सिन्था खालामदों, जों आफाद हिसाबै माबोरैहाय जों बर' हारिनि गेजेराव बर'नि गुदि आंगो बाथौ धोरोमखौ जोङो सिबिनाय खुलुमनायनि गेजेरजों जों बर' हारिखौ जों माबोरै खौसेथियाव लाबोनो हागोन आरो आब्रुथियाव जों खुलुमनाय सिबिनाय जों थासारियाव जोङो फैनो हागोन, बेखौनो जों लोब्बा लानानै देग्लायनि बे रंजालि बैसागु फालिनायजों लोगोसे गिबियाव जोङो इसोरखौ बाख्नायनो जोङो बे थांखिखौ लादों। आरो इसोर नङाब्ला जोङो बे मुलुगाव रावबो गैया। जों सुबुं हारिया बे बेसेन गोसा जिउखौ लानानै जोङो इसोरजों जोङो एसेब्लाबो जोङो दर्शन खालामाब्ला, जोङो मोजां आर'ज खालामाब्ला, जोङो थांनाय 365 सानफोराव जेरैबायदि जोंनि सोलेरा जोंनि देहाया गोबां रोखोमैनो खैफोद आफोदजों जुजिनो गोनां जादों, थिग बेबायदिनो थांनाय सानफोराव जेरै खस्थ' मस्थ'नि गेजेरजों फैदों नै दिनैसिमाव आरो फैगौ बोसोरफोरावबो जोंनि सोलेरा जोंनि देहाया जों बर' हारि हिसाबै जों बाथौ धोरोमारि हिसाबै सारा मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय बायदि खौसेथिनि गोहोखौ जोङो दिन्थिनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसेनो जों बेखौनो मिजिंथियो, जोंनि दिनैनि बे हाबाफारि लानायनि गेजेरजों आर'जनि गेजेरजोंआनो जा बा आरो गाबोन अखानायै जोंहा मोनसे नैथि साननि हाबाफारि बायदियै मोनसे हारिमुवारि हान्जा सुनाय दङ। बे हाबाफारिनि गेजेराव जोङो सारा मुलुगाव मिथिनो मोननाय बायदियै थांनाय बोसोरफोराव जेरैबायदि खालामबोदों, जों बे गं 50टा गामिनि बाथौ सिबियारि फोरजाफोरखौ जोङो बाथौआरिफोरखौ रायजो राजाफोरखौ लैहोर लेंहरनाय जादों। बेवहाय खमैनो जों आसा खालामदों 1 निफ्राय 2 रोजासो सुबुं बेवहाय जोङो थुबुर खालामनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों। बिनि गेजेरजोंनो जोङो बाथौआरि हिसाबै जोंनि खौसेथिखौ जोङो दिन्थिनो लादों। आङो बेखिनि बाथ्राजों नोंथांमोननो फोरमायो।